खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 10 डिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि। सावस्रिनि फारसे सांग्रांथि होनांगोन, खाजा बासिनांगोन, बारा बोलोनि हाबा मावैया गाहाम। वृष राशि। गोसोआ गोजोन जाखांगोन, बायदि हाबा मावनो थुलुंगा मोनगोन, नखराव गोजोननि बार बारगोन। मिथुन राशि। गोनांथि मुवा सोरजिनानै लानो हागोन, गोसोआ गोजोनाव थागोन, बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। कर्कट राशि। साना गाहाम नङा, गुबुनजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, गोसो हमथानानै थानांगोन। सिंह राशि। गोसोनि साननाया खैफोदाव खोख्लैनो हागौ, गुबुनजों दान्थे बिदान्थे जाफ्लांनो हागौ, सुबुंफोरजों मुं सुजागोन। कन्या राशि। गोदान थावनि दावबायनो मोनगोन, साना गोबां रोखोमनि खाबुफोरजों बुंफबनाय, नाजायोब्लानो जाफुंसारनायखौ मोनगोन। तुला राशि। जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, गावनि थाखाय सम मोनै जागोन, देहायाव बोलो खम जानो हागौ। वृश्चिक राशि। पाप हाबा मावफ्लांनो हागौ, गुबुननि खोथा सावरायैया गाहाम, साना मोजां गाज्रिनि गेजेराव जागोन। धनु राशि। बेसेन गोसा मुवा बायनो सानदोंब्ला दसे नेथ'नाया गाहाम, समा गाहाम नङा, रांखावरि खहा जानो हागौ। मकर राशि। गोसो हमथानानै रां बाहायनांगोन, जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ, गोबां रांनि गोनांथि जागोन। कुम्भ राशि। गोसोनि साननाय मुवाखौ मोनफुंनो हागोन, साना गोसो गोजोनै बारलांगोन। मीन राशि। साना गाज्रि जाथायजों बुंफबनाय जानो हागौ, दावबायारिफोरा सांग्रां जानांगोन, सानै हयै आगानखौ सुरनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।